बिजनी ओनसोलाव बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनो आरो जौगानो थाखाय बिजनी जिल्ला बर' हारिमु आफाद दानाय जाबाय। थांनाय 7 नभेम्बर खालि बिजनी दख'रा एबसुनि लेंथुमनायजों बिजनी ओनसोलनि गोबाव हारिमु मोजां मोनगिरि सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव बिजनी जिल्ला बर' हारिमु आफाद दानाय जादोंमोन आरो बेनिनो दिनै बिजनी दख'रा एबसुनि मावख' बिबान गायसनथाय आरो आजावनाय हाबाफारि लानाय जायो। गोदानै जोनोम मोननाय बिजनी जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिबानखौ मोनो सुनिराम ब्रह्मआ आरो गाहाय नेहाथारि बिबानखौ मोनो बिनय ब्रह्मआ। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारिया हारिनि थाखाय हारिमु फोथांना लाखिनायाव बेसेबां गोनांथि बिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। थांनाय 7 नभेम्बराव दाना होजानाय बिजनी जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद बिनि बिबान गथायनाय हाबाफारि लानाय जादों। बिजनी जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि हिसाबै जोङो बिबान मोननो हादों सुनिराम ब्रह्म सार, लोगोसे गाहाय नेहाथारियाव बिनय ब्रह्म जाय बिथांमोना हारिमुजों मोजाङै सोमोन्दो दङ। बेजों लोगोसे लोगो आफादगिरियाव देंखोगिरि जमुति गयारी बिथांखौ मोननाय जादों, लोगोसे देरहासार बसुमतारी। बेबायदिनो गासै 34 सा हारिमु बिथिङाव गोसो गोनां आरो हारिमुआव गोबांथार बिहोमा होबोनाय मेथाइ रोजाबगिरि, मोसागिरि आरो जोंनि करिय'ग्राफार बिथांमोनखौ लानानै दामगिरि बिथांमोनखौ लानानै बिजनी जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादखौ दानानै लानाय जादोंमोन आरो दिनै बिनिनो बिबान गथायनाय हाबाफारि आरो बेवहाय गासैबो बिबानगिरि बिथांमोना गोसो गुदुङै नुजाथिफैनानै बाहागो लाफैदों। बिनि थाखाय जोङो गासै बिबानगिरि बिथांमोननिसिम बिजनी दख'रा एबसुनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों आरो इयुनाव जोङो दख'रा एबसुजों बिजनी जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादजों जयै थानानै जोङो बिजनी ओनसोलाव बर' हारिमुनि जि गोनांथि बेखौ नोजोर होनानै माखासे खामानि मावलांनो हागोन, जोङो बेखौ दिनैनि गेजेरजों सावरायदों आरो बेवहाय जोंनियाव बिजनी ओनसोलाव हारिमुनि जि हान्जा बियो आंखाल जानानै दङमोन। दिनै हारिमु आफादा बिबान नाजावनायनि उनाव बिथांमोना वार्कशप खालामगोन दामनायनि मोसानायनि, बेफोरनि गेजेरजों जोङो बिजनीयाव हारिमुनि जि थासारि बेखौ गायसंफिननो हागोन इयुनाव, जोङो बेखौनो आसा खालामदों। आङो बेखौनो बुंगोन जोंनि बिजनी जिल्ला हारिमु आफाद जानाखि दाफुंनानै होबाय, बेखौ दानाय जादोंमोन थांनाय नभेम्बर दाननि 7 अक्ट'। बेवहाय बे बिजनी आनसलिक एबसुनि बे फोथारावनो दाफुंनानै होदोंमोन आरो बे दाफुंनानै होनायाव जानाखि बिबान मोनदों, आं आफादगिरि बिबान मोननानै बे आफादगिरि बिबान मोननायखौ नै दिनहैनि बे जोंनि बिजनी आनसलिक एबसु अफिसावनो दिनै बिबान गथायनाय हाबाफारिखौ मावदों। जोंहा आनसलिकनि आफादगिरि बिजनी दख'रा आनसलिकनि आफादगिरि सुबिलाल दैमारिनि दैदेननायाव लोगोसेयैनो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि सारमोनहा फैनानै दिनै बे आफाद गथायनाय बे बिबानखौ मावफुंनानै होफैयो। बिबानखौ मोननायनि उनाव नोंथाङा माबायदि हाबा मावलांगोन होननानै आं बेखौनो बुंगोन, बे बिबानखौ मोनखांनायनि उनावहाय जोंनि बर' हारिनि हारिमुखौ गोजौ फारसे दैदेनलांनायाव आंनि हानायमानिखौ नाजागोन आरो बे नाजानायाव आंनि बे नाजानायाव जोंनि जेसेबांनाखि दा दाफुंनानै होनाय जेसेबां पर्टफलिय', जेसेबांनाखि बिबान मोननाय हान्जा, बे बिथांमोनखौ लाफानानै मोजाङै दैदेनलांनो थाखाय आरो बर' हारिनि हारिमुखौ गोजौ फारसे दैदेनलांनायाव आं माने दावखोलांनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि।
लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।